गागि बर' दोरोङारि हारिमुगिरि बारलांफा नार्जारीआ आसाम गौरब बान्था 2024 नि थाखाय सायख'जादों। गोलाव सम बर'नि दोरोङारि हारिमुनि बिथिङाव हाबा मावबोनाय मुंदांखा बर' मोसानाय दिन्थिफुंगिरि आरो रामफलबिल बड'लेण्ड हारिमुवारि मिरुनि सामलायगिरि क'क्राझार जिल्ला रामफलबिल लोखोनाबारि गामिनि थागिबि बारलांफा नार्जारीआ मुंदांखा आसाम गौरब बान्था 2024 मायथाइनि थाखाय सायख'जाबाय। मख'जाथावदि आसाम गौरब बान्थाया रायजोनि गोजौसिन नोगोरारि सन्मानफोरनि गेजेराव मोनसे, जाय सुबुंफोरखौ गुबुन गुबुन बिथिङाव बिथांमोननि साबसिन बिहोमानि थाखाय गनायथि होयो। बर' दोरोङारि मोसानायखौ जौगाहोनो आरो संरैखा खालामनो बारलांफा नार्जारीनि गावखौ बावसोमनाया ओनसोलारि रोंगौथिफोरखौ फेदेरना आरो गुवार जौसाङाव बर' हारिमुखौ दिन्थिफुंनायाव गोनांथार बिफाव लाबोदों। बिथांनि नाजानाया बर' हारिनि धोनि हारिमुवारि दोरोंखौ संरैखा खालामनायाव मख'जाथाव बिहोमा होबोदों। ओरैनोथ' बुंनो थाङोबा मोसानायानोथ' मेन, बेनिफ्राय आंनि मेन सिफुं दामनायमोन आरोखि। आं गोदो न'नि मोसौखौ लावखारफोरजों गुमफायोमोन, बेहाय आङो सिफुंखौ रोंदों। बेनिफ्राय ट्रेडिसन जिनिसखौ ओरैबायदि मोजां मोनोमोन आं। गोदो आफायाव देवल जायोमोन आरो ख्रिस्टि आफादबो दंमोन, माने अस्तार कामिनि कुमार नार्जारिनि फोरोंनायाव आरोखि। दा बे आफ्लानि खेराइ मोसानाय दं होननायखौ नायनोनो थाङोमोन आरोखि, ओरैबायदि मोजां मोनोमोन। बे मोजां मोननायानो थै रोदा जिउआव हाबनानै थादों। बेनिफ्राय बेखौ सानसे आंबो बे जगतआव ओंखारथारगोन होनना सानखानाय। दिनैहाय नंखायनो एसे एनै माने साख्रि फिसा लानो हानाय रोंगौथि दंब्लाबो बेफोरखौ जालदाब जुलदाब गारनानै दा बे जगतआव थाबाय थानाय जादों आरोखि। दा बेनिफ्रायनो दिनै मावै मावै बिदिनो जोंबो दामबाय, प्रग्रामफ्राव जों बानायबाय, मालायखौबो फोरोंबाय, मोसाबायबो, मोसानायबो फोरोंबाय। लोगोसे बेल'जोंथ' आबुं जाया, दिनैहाय दामनाय देनाय इन्सट्रुमेन्टफोरखौ बानायनांगौ, बानायबायबो, फोरोंबायबो जेनेरेसनखौबो। नै दाखालिसो मिउजिक एन्ड फाइन आर्ट college क'क्राझारनिफ्राय माने जोंनि बर' माबा आरोखि मिउजिकआ आरोखि स्टुडेन्टफ्रा इन्टार्नशिप मोनसे क्लास लाफैदों, बे जोबनानै थांबाय। बिथांमोना जोबोद गोजोनदों, बिदिनो गावसोरनि मोजां मोननायखौ फोरमायलांदों आरोखि, एसे मिटिं बायदि जानानै। दा बिदिनो फोरोंलांगासिनो। जोंथ' दा सिनियर जाबाय नालाय, जोंना खामानिया फोरोंनाय आरोखि। जोङो जोंनि सोरजिनायजों जों जाबोबाय, जों रंजाबोबाय, बाजाबोबाय। दिनैहाय जोंबो बोराय जालांबाय, बे बैसोआव जों जोंनि जेनेरेसननो जोंनि रोंगौथिखौ जों होलांनांगौ आरो बेनो जोंनि जाथिनि मोनसे प्रपार्टि, मोनसे दोहोन जायो आरोखि। गावनि रोंनायखौ गाव लाखुमाबाय थायोबा बियो माने गावनावनो गोमालांफिननाय जायो। बे हिसाबै जोङो दा फोरोङो बयखौबो, दा बे फोरोंनाय हाबाफारिखौबो लायो आरोखि। बे जिहेथु नोंथाङा गोलाव सम हारिमुआव आखाइ होबोबाय, आथिखाल बर' हारिमुनि थासारिखौ माबायदि नुयो नोंथाङा आरो लाइमोनफोरनि बिथिङाव मा बुंनो सानो? दा बर' हारिमुआथ' थासारिया जोबोद मोजां, खिन्थु जोंना बाहाय मोननै माने मोननै जिनिस दङ आरोखि, पार्ट दङ, मोनसेया फक आरो मोनसेया मडार्न आरोखि। दा फकआ फकैनो थानांगौ। फकआ जाहैबाय मोनसे जाथिनि सिनायथि, बेनो जोंनि जिउ होनजायो आरोखि, जायखौ गोदोनि लिरगिरिफ्रा सानसुमैफ्रा आयनाबो होनदों, मुदाबो होनदों, जाय नङाबा थांनानै थाया। दा बे हिसाबै हारिमुवानो जाथिनि जिउखाबो आरोखि। बे हारिमु गैयाबानो जाथियाबो थैयो। दा बे हिसाबै बियो मोनसे डिस्टिं जानांगौ, इनस्टिं जानांगौ, ओमफ्राय पिकुलारिटि जानांगौ आरोखि, जायखौ नुबानो बर', गासिबो जिनिसा बर' हिसाबै बे जानांगौ आरोखि। दा बे जिनिसखौ जोंनि गोदान गोदान माने कालसाराव ओंखारनाय बिथां प्रफेसनेल आर्टिस्टफोरा माने बे जिनिसखौनो ओरैबायदिबासो लांनांगौ, एसे ट्रेनाव लाङो आरोखि, जायफोरखौ मोजां मोनो। बे हंखा सुंनाय बा सुंथालायनायनि गेजेरजों माने आंनि गोसोआ रासिन थुलुंगा खांसिनदों। बेनिफ्राय बे फोरोंनाय, लालायनाय, होलायनाय बे प्लेटफर्माव थालायनानै दिनैहाय बे फरजायाव फैदों जानो हागौ आरोखि। ओंखायनो साफ्रोमबो जोंनि आर्टिस्टफोर, संगठननि दैदेनगिरिफोर आरो संगठनफोर, आं बिथांमोनखौ गोसो गोरबोजों आं साबायखर बावो आरोखि, जाहाथे बेनि गेजेरजोंनो जोंनि इयुन जोलैया माने हारिमुखौ लाखिलांबाय थायो बा गुबुन बिथिङाव खामानि मावो आरोखि। आरो बेखौल' आं सानाखै, जोंनि बे बा नैबे माने आसाम गभर्नमेन्टनि पदक्षेपजों बे गौरब एवार्डजों, आसाम गौरब एवार्डजों जोंनि बर'ल' नङा, सारा जोंनि आसामनि जाथि जनगस्थि मोनफ्रोमबो जाथियानो बे हाबाफारिनि गेजेरजों गावनि कालसार बा जोंनि आसामनि कालसार बेफोरखौ गावनिजों लोगोसे डेभेलप खालामनानै आसामखौ फोथांनाय बा आसामनि कालसारखौ सिबिनाय बा आसामनि बिभिन्न बिथिङाव खामानि मावनाय, फोजौनाय, बे खामानिखौ मावनायाव थुलुंगाखांगोन, बेखौ आं आसा खालामदों आरोखि। आरो बेनि थाखायनो बिथांमोननिसिम आं साबायखर बावो। बुंनो थाङोबा आङो उन्दै समावबो कालसाराव ओरैनो स्कुलफ्राव, हाइ स्कुलफ्राव मोसालाबायोमोन। बे थिरिरिउ थिरिरिउ दाउआ गाबबाय होननाय, ओमफ्राय सैथो जुगावनोलै बाजै जोंनि गोदोनि रैमोन सैमोन सिख्लामोन होनलायनाय मेथाइ जों गोदो मोसायोमोन आरोखि। बे समाव दिसोमोन नालाय। बेनि उनावनोथ' आङो बे समावनो बै पिटिसि आमोलमोन आरोखि, बेहायबो ड्रामा गादों आङो, माबा 84 1984 आरोखि। बेहायबो हामफ्ला सिमफ्ला गावबुरा जालायदों आङो, मोनसे लं ड्रामा दंमोन बै हास्रावबारियाव, बेहायबो प्राइज मोनलायलायदों। पिटिसिनि मिटिं जादोंमोनलाय, बे गादों आरोखि। दा फैयै फैयै बेनिफ्राय फिल्मावबो आङो 2005आव माबा मामोनलाय चन्द्रमालियाव आङो माबा इन्द्र राजा जालायदों आरोखि। बेहायबो माने सोरगोनि बेबो दाबो दं, एखमबा नायो आङो। दा बिदिनो मेना जाहैबाय जेब्ला दुलाराय बर' हारिमु आफादा 1991 बाहाय दानाय जादोंमोन, बेनिफ्राय 92आव डिस्ट्रिक्ट दादों। दा बे समनिफ्रायनो माने ओंखारबोनाय जादों आरोखि। बिदिनो बै समावथ' माने एबसुनि आन्दलननि गेजेरजों जोंहा खेराइ जालायनाय बा फालिनाय बा हाथाय जालायनाय गान बाजना बे जोबखादों आरोखि। रावबो माने फुंनि माने 6था 7थानिफ्रायनो जों बाहेरायाव ओंखारनो हायामोन, आरो मोनायावबो 4थाफ्रावनो बाहेरायाव थांनासो उन्दुखानाङोमोन। बे समाव जोंनि खाम सेरजा सिफुङा जोबखादों, एन्जर जाजोबखादों, मुसिजोबखादों। दा बेवहाय जोंहा कालसारखौ बोखांनो थाखाय माने दामग्रा देग्रा गैया जादोंमोन आरोखि। बे समावनो बे धनन्जय बरगयारि होननाय दंमोन, जोंनि गुरु होनजायो, बेबो गुरुआनो। दा बिथाङा आंखौ बुंदोंमोन 90आव, बे समाव फार्स्ट टकआबो जादोंमोन आरोखि। बे समाव एसे जिरायनाय बायदि जाबायमोन आरोखि एबसुनि आन्दलना बड'फानि आमोलाव। दा बेवहाय बर'नि मोसानाया ओरैबायदि ओरैबायदि, दामनाय देनाया ओरैबायदि ओरैबायदि, दामग्रा देग्रा गैला, जोङो बे जिनिसखौ एसे बानायनो बोखांफिननो होननानै बिथाङानो रायलायनानै जों सानैजोंनो खामानिखौ मावनाय जादोंमोन आरोखि। ओमफ्राय खाम सिफुं सेरजा बेखौ बानायदोंमोन। बानायनानै गेजेर खन्द'आव गावजों गाव थांलायनो हायै फैलायनो हायैयाव एसे 10 बोसोरसो गेप जाना थादों। बेनि उनाव आरो मावफिनबाय। दा मावनायनि गेजेरजों दा नैबेहाय आंनि न'आव आङो बड' मिउजिकेल इन्सट्रुमेन्ट प्रडाक्सन ससाइटि बेखौबो बानायदों। दा बेनि गेजेरजों बेफोरखौ माने मारै लेभेलाव फैयो, मोजां गाबो, बेखौ स्टाडि खालामनानै नायनानै दा बानायनाय जाबाय आरोखि जिनिसफोरखौ। आरो बेखौनो दा बयबो आजावो आरोखि। दा बेनिफ्राय मिथिनो मोनो एसे माने मोजाङानो जादों खोमा बिदि सानो आरोखि। दा जाय हक जोबोद गोजोननाय मोनदों आरोखि। बिदिनो मदद होलांबाय थाथों बयबो। आरो जेनेरेसनखौ खावलाय 1994आव गायसननाय जादों माने इन्डिपेन्डेन्टलि खामानि मावनो होननानै आरोखि, गावनि बेनारावनो। दा बेबो मोनसे बिराद गिदिर प्लेटफर्म जादों। दा बेनि गेजेरजोंनो ओनसोलजों लोगोसे जोंनि स्टेटजों लोगोसे जोंनि भारतनि गिदिर गिदिर प्रग्राम, मिनिस्ट्रि अफ कालसारा खुंनाय प्रग्रामफ्राव माने सानथ्र'नो हायै बाहागो लाबोनाय जादों आरोखि। बेनिफ्राय फरेनावबो थांदों, बिदिनो बुरजा नङाबाबो मोनसे मोननै थांनाय जाबाय, लकेल फरेनावबो थांनाय जाबाय। दा बे प्लेटफर्मखौ बे आफादनि गेजेरजों मोननाय जायो आरोखि। आरो दा जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादाव आं दा वार्कशप सेक्रेटारि बर्थमानाव। दा बेनि अनगायैबो बेनि सिगांनिफ्रायनो आङो माने सिनियर, आगोलावथ' जुनियर, जोंनो माने स्टार्टिंआवनो बेवहाय प्रेक्टिकेल भाबै ओंखारजेननायानो दुलाराय बर' हारिमु आफादनि वार्कशपफ्राव जोंनोखा आरोखि, जों कयेकजन। बेनिफ्राय दा फैयै फैयै सिनियराव फैबाय इन्सट्राक्टर, दा वार्कशप सेक्रेटारि जाफैबाय। बे प्लेटफर्मनि गेजेरजोंबो दिनैहाय अनेक बे हारिमुनि खामानिखौ मावनायनि हाबाफारिखौ जों मोननो हादों। आरो गुवार लेभेलाव मावहैनो, गुवार लेभेलाव फोरोंहैनो थाखाय गावखौ आगान होनो थाखाय आङो खाबुखौ मोनदों आरोखि। दा बेनिसिमबो जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनिसिम आं साबायखर होदों। लोगोसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि आन्सलिक रामफलबिल दख'रा आन्सलिकखौ लानानै दिनैहाय डिस्ट्रिक्ट लेभेल, सेन्ट्रेल लेभेल आंखौ मदद होबाय थायो। लोगोसे आंबो बिथांमोननि थ्रुयैबो माने आंनि आथिंखौ माने सुरनो मोननानै आङो माने एसेबाबो फरवार्ड जादों, आं बेखौ सानो आरोखि। ओंखायनो आङो एबसु स्पेसियेलि एबसुनोबो thanks होबाय। लोगोसे जोंनि गभर्नमेन्टफोर, दिनै जोंनि गभर्नमेन्टफोरा जायखि गभर्नमेन्ट फैया मानो जोंखौ गोसो सिफाया। हारिमुवा हारिमुआव थानांगौ, राजनिथिकआव ओंखारनाङा। नोंसोर राजनिथिकआव ओंखार कालसारनि खामानिखौ सोर मावनो होननानै आगोलनि गभर्नमेन्टआबो थुलुंगा होदों। आरो दानि जोंनि बिटिआर सरखारनि गभर्नमेन्टआबो बेखौनो थुलुंगा होबाय दं आरोखि। हारिमुनि मानसिया हारिमुआव मावबाय था, पार्टियाव ओंखारोबा सोरबा मोजां मोनो, सोरबा गाज्रि मोनो, ओंखायनो नोंसोरो गेजेराव था होननानै बेफोरबायदि बोसोनखौ होयो आरोखि। बिनि थाखाय जोंनि गोसोआ थुलुंगाखांदों। गेजेराव थानानैनो जोंनो मोजां मर्यादाखौ होबाय थादों, जोंखौ हेल्प खालामबाय थादों। बेनि थाखायबो। बिटिआर सरखार लानानै बिटिसि सरखार लानानै आरो गोदो बुंनो थाङोबा बिएससि सरखार बिथांमोनहाबो कनक कृष्णनि आमोलाव बा प्रेमसिंनि आमोलावबो मददखौ होदोंमोन आरोखि, हायाबाबो एसे बै समनि गावसिनि केपासिटिजों होयोमोन। दा नंखायनो जोंनि बड'लेण्डनि गासैबो सरखारफोरनिसिमबो आङो बेफोर थुलुंगाखौ मोजां गोथार गेबें थुलुंगाखौ होबाय थानायनि थाखाय, बोसोनखौ होबाय थानायनि थाखाय आरो मावहोनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावो आरोखि गोसो गोरबोजों। आरो लोगोसे जोंनि इन्टेलेक्सुयेल बिथांमोनहाबो बेखौनो हेल्प खालामो। लोगोसे जोंनि आर्टिस्टफोर जुनियरानो जा सिनियरानो जा बा गुबुन गुबुन जोंनि संगथनफोर दं कालसारावनो, बिथांमोनहाबो मानियो, जोंनि खोथाखौ लायो, गावसोरबो ओरैबायदि जानांगौलै सार होननानै बिदिनो। दा बे निउ ट्रेन्डजों जायफ्रा फक खनबाय बिसोरो बै गोदोनिखौ माने खिथानो रोङा आरोखि। दा बिदिनो जोंनि गोदोनि जिनिसा गोमालांगोन। बेनिफ्राय जोंनि निउ ट्रेन्डजों खननाया जाहैबाय गुबुनजों गोरोबहैयो। जोंनि दामनायाबो आलादाथार, जोंनि नटआबो आलादा, जोंनि दामनायखौ बिसोरो गुबुना सोलोंनांगौसो जायो आरोखि जोंनिफ्राय, माने नटआव नायनानै बिसोर दामखांनो हानो नागिरा, गावबागाव केरेक्टार बियो। जोंजों ओरैबायदि ओरैबायदि बे प्रेकटिकेलि फोरोंजाबासो बिसोर बुजिगोन आरो ए बिदि आरोखि। दा बे जिनिसखौ जोङो माने इजिद्रायाव लांनानै लाङोबा जोंनि जिनिसफ्रा एसे सोलाय सोल' जायो आरोखि। बिदिनो दालि ओंख्रियाव सबाय माने होदेरनानै संनाय, बबावबा दालियाव माबा मोनसे होदेरनानै संनाय, बेफोरबायदि जानानै दालिबो नंजोबा सबायबो नंजोबा जानो नागिरदों जोंनि कालसारा। दा बे जिनिसखौ नंखायनो जोङो एसे खेल लानाया मोजां आरोखि। बे गावबागाव दायथ', जों बुंनानै जाया। बेयो जोंनि जाथि मोजां मोनग्रा बा आर्टिस्टफोर गोदान जेनेरेसनफोर बिथांमोना बुजिनांगोन आरोखि बेवहाय। दा नंखायनो जाहाथे माबा मोनसे प्रफेसनेलनि थाखाय माने मडार्नावनो मा मा सोयोसो, मा ट्रेन्ड सोयोसो, खिन्थु फकआव जाहाथे निउ ट्रेन्डखौ बाराद्राय माने सोयैया मोजां, बेखौ फिउजन खालामैया मोजां। बिदिबा जाथिया गोमालांगोन आरोखि। बाराद्राय फिउजनावबो फेसनावबो जोंना जोबस्रांलाङो, गाननायावनो होन, जोमनायावनो होन, खननाय मोसानायाव होन, जानाय लोंनायाव होन, एभ्रिथिंआवनो होन, गासिबावबो बे दोरोदलांजोबगोन। उनाव बेयो बर'फोरनाबो उमुख जाथिनि बायदि, बर'फोरनाबो ओरैनि बायदि होनजानाय जाहैगोन आरोखि। उनावहाय जेनेरेसना गेप्स जानानै जनानै उनाव फुराना जिनिसखौ मिथिनो रोङै, खिथानो रोङै जाहैगोन आरोखि। अब्ला जोंनि जाथिया मालाय जाथिनिफ्राय लाबोनाय कालसारा हावलादसो, बिसिना सिमिलारिटि दं होनजागोन आरोखि। खिन्थु मानो होनोबा गुबुन जाथिना मालाय हिस्ट्रि दं, गासिबो जिनिसा जोंनाबो हिस्ट्रि दं। जोंना हिस्ट्रि गोनांखौनो दोरोद होयोब्ला बेहाय जोंहा बिफद दं आरोखि कालसाराव। ओंखायनो खावलायदों जाहाथे माने प्रफेसनेलनि थाखाय, बिजनेसनि थाखाय मडार्नजों मा गेलेयै गेले फकखौ बाराद्राय फिउजन बा ट्रेन्डआव फेसनाव जाहाथे लाङा, बेखौ खावलायदों आरोखि आं। माबा मोनसे मान सनमान मोनगोन आरो मोननायजों खोथा गैया, मोननायजोंखौल' लानानै जाया, मोनाबा मावलांनांगौ, मोननांगौआ मोनगोन। दा बे रोखोम आरोखि। नंखायनो जों खस्थ'नि गेजेरजों साक्सेस खालामनांगोन आरोखि। आंनि बेलायाव बिदिनो आङो बुंनो थाङोबा 30 बोसोरसोआनो आं न'आव थाखायाखै, माने न'आव आङो ओंखामबो जानाय जायामोन आरो बिसिनाबो आं लानाय जायामोन आरोखि, बाहेरायावनो थाबाय थाखादों। बे समावथ' थाखा फैसाबो गैया, जोङो खायला एवनानैबो जाबोदों, बिदिनो दालि जहल जाबोदों। मालाबा दखानाव दावदै जानो लुगैबा जानो हायामोन, साहा लोंनो लुगैबा लोंनो हायामोन। बिदिनो थावरिबोनानै दिनैहाय माने हारिमुनि सायाव सरसा खालाम खालाम माने स्टाडि खालाम खालाम बिदिनो माखासे क्रियेटिभ आर्टफोरबो माने बर'नि जेनोखि ट्रेडिसनेल माखासे जाथिनि माने प्रेक्टिसेस, ना गुरनाय, बिदिनो बायदिसिना कालसार जायखौ जोङो प्रेक्टिकेलि मावखायो, गायनाय फुनाय, बेफोरखौ लानानै आर्ट फर्म बानायनाय जादों आरोखि क्रियेटिभ। दा बेफोरबो फुराना जायोबा फक जालाङो। दा बेखिनिफोरखौ मावबोनाय जादों, गोबाङानो मावबोदों आरोखि, आंल' नङा, जोंनि लोगोफोरजों जों ज' मावलायदों। दा बिदिनो साक्सेस, खयथा जिनिसा साक्सेस जादों, खयथा जायाखै आरोखि। दा बे बिथिङावनो फैयै फैयै दिनैहाय मिडियानि जुग, मबाइलनि जुग, बयबो इउटुब नायनानै जोंबो फोरोंबाय बेलेगखौबो, हारिमुनि आफादनि वार्कशपनि गेजेरजोंबो जोंबो जोंनि रोंगौथिखौ होबाय, जोंखौ लानानै मावो। दा बिदिनो जों फोरोंहैयाबाबो गावबागावबो दा रोंबाय आरोखि। दानि गथ'फ्रा क्लासिकेलि एक्सपार्ट गोजा आरो गोदान ट्रेन्डजों माने कालसाराव ओंखारनाय हिसाबै, मिउजिक लाइनाव ओंखारनाय हिसाबै, मोसानायफ्राव, दामनाय देनायफ्राव ओंखायनो इउटुबफ्राव नायनानैबो सोलोंनानै गावबागावबो एक्जाक्ट मोसानो हायो आरोखि। दा ओंखायनो जोंनि मोसानाया गोदो जोंनि बड'लेण्ड कालसारेल सेन्टार बा दुलाराय बर' हारिमु आफादनि जे स्टाइल, बे सारा बर'फोरनि गेजेराव माने गोसारबाय आरो सेम टु सेम जालांबाय। दा बेखौ जों बुंनो हायो आरोखि। दा बेफोर जाहैबाय गासिबो अर्गेनाइजेसननि प्लेटफर्मनि गेजेरजों आरोखि।